इखौ मा होनो जायगाखौ? कृष्णपुर। कृष्णपुर। थाने माने बे टाइमाव एसे खम टाइमाव बारा माबा गैयामोन गिनो गोनां गैयामोन उनाव बांनायनिफ्राय एसे गिनो गोनां जाना फैदो आरो इखौ मा होनो जायगाखौ? कृष्णपुर। कृष्णपुर। बर' गामि ना? बर' गामियानो। बिनिफ्राय नागालेण्डआ बेसे गोजान? नागालेण्डआ ससे थांनांगौ। ससे थांबानो जायो। ओमफ्राय आरो बिनिफ्राय बेसे गोजान गामि मोनबेसे दंबावो नागालेण्ड मोनहैनो? गामियाथ' बे जोंनि गासैबो कृष्णपुर ओमफ्राय एसे आवगोलाव थांबानो मोनबाय आरो नागालेण्ड। कृष्णपुरानो बर्डार? बर्डार बायदि नागालेण्डनि आरो ना? आदै रुलाय बर' ना? बर'। मा नाम? प्रबिन। प्रबिन। गामिया? गामिया कृष्णपुरानो। कृष्णपुरनिनो। बिनिफ्राय नागालेण्डआ बेसे गोजान? नागालेण्डआ एसे गोजान दंबावो बाराथ' गोजान नङा ससे थांबा मोनगोन आरो ओरैनो कृष्णपुर गामिया जनाया बे बेसेसो बोसोर जाखो? गोबाव जाबाय बियो एसे गोबाव जाबाय ना? गोदो बहामोन? जोङो गोदोथ' माबानिमोन गवालपारानिमोन आङो। गवालपारानि मा जायगा? कृष्णाय। कृष्णाय। कृष्णायनिफ्राय सेंग्रायावनो फैदोंना बोराय? आं माबायानो एसे माबा सेंग्रा टाइमावनो फैदों आरो बेहाय। सेंग्रा टाइमावनो फैदों ना? गोबाव जाबाय। ओरैनो मा मा मावो बेयाव बे जायगायाव? बेयाव माने खेथि बाथि? फार्स्टआव बेबायदिनो अनेक किसिम खेथि मावना जायोमोन आरोना। औ। नागानि जायोमोन गोदो। ओमफ्राय दाना? दानियाथ' आरो दा निजा जाबाय। आरो नोंसिनिफ्राय बै सिगां बे बोसोरसे जाबाय हमना ला बांगालफोरखौ होखारदोंमोन ना? बेसे गोजान जायो? बांगाल होखारनाया बारा गोजान ना बेहायनो दङ। बेयावनो? बै जरावनो बाक्सायानो बिदिनो दङ। बिदिनो दं। ओमफ्राय गोदो बे बांगालफोर थानायाव बिसोरो नोंसोर थायैनि सिगां दंमोन ना नोंसोर आदैमोन? बिसोर जों माबायाव गैयानोमोन बिसोर बांगाला बारा। बांगाला? बेसे न'से न'नैल'सोमोन। ओरैनो बेसे न'खर जाखोमोन होखारजासिम बिसोरो? बहुद न'खर जाबाय हिसाब गैया। हिसाब गैयि हाजारनि गोजौ? हाजार बारासो दङ। हाजारनि बारासो दंमोन? हाजार न'खरनि बारासो दंमोन आरो? ओमफ्राय एकजेक्ट जायगाखौ मा होनोमोन बिसोर होखारजानाय जायगाखौ? बिद्दापुर। बिद्दापुर। बेसेसो बोसोरनि गेजेराव बिसोर एफा न'खर जानाय? 12 बोसोर जायाखै बिसोरो। 5-10 बोसोर? 5-6 बोसोर 7-8 बोसोर बेफोरबायदि। 7-8 बोसोरनि गेजेराव हाजार न'खर बांदोंमोन? एकदम हाजार न'खर बांखाबाय आरो बेबायदि। ओमफ्राय बेयाव फार्स्ट न'खर बेसे हाबफैजेननाय एसे मिथियो नामा? बिसोरथ' बेबायदिनो न'से न'नै फैयै फैयैनो बारायलांगासिनो दङ बिसोर। मा खामानियाव फैदोंमोन बिसोरो ओरैनो ओरैनो आदार जानाय माबा बेफार मावनाय बेफोरबायदियाव फैनायमोन आरो बिसोरो। बिसोर जनाय हाया सोरनिमोन सिगां? बिसोर जनाय हायाथ' दा मा बुंबावनो जोङो नागानिबो खायफा नागानिबो बुङो। सोर दंमोन बिसोर थानाय जायगाफ्राव? जोंनि बर' मानसियानो दंमोन बर' हारसा। बङालि। बिसोरनो फानलांनायमोन नामा? फानलांनाय बे फानदोंनो बायनानै लानाय बायदि जाहैबाय बिसोरो। बेयाव बर'फ्रानो फानजेनदों आरो? बर'थ' नङा माने बर'फोरा आगोलाव हगारना थांनायाव उनाव माने बे बांगालफोरा हाबफैदों आरोना। बर'आ ओरैनो गारनानै थांदों? ओरैनो खायफा दिस्ट्रिक्टनो हायासै मावनानै। मावनो बर'नि माबायाथ' बेनोसै नालाय हादान सिफायनानै आरो एसे जाम्बाथाय बेबायदिनो थाङो नालाय। बेबायदि आरोना। दा बिसोरनि जिहेथु बैसोर थानाय समाव 5-10 बोसोराव ओरैनो बिसोरखौ गिनाय बा बिसोरजों थानानै माबायदि मोनदोंमोन? बिसोर थानाय माने बे टाइमाव एसे खम टाइमाव बारा माबा गैयामोन गिनो गोनां गैयामोन उनाव बांनायनिफ्राय एसे गिनो गोनां जाना फैदो आरो। बिसोर माबाफोर बे गावसोर गोजा जानायाव? गावसोर गोजा जानाय दा माने दादा दुखायो ओमफ्राय बिद्दापुर टाउन होननायनो मानसि दुमसि थांबाबो माने डन केयार खालामो। खाथिर खालामा जों बर'फोरखौ बा बायदिसिना हारिफोरखौ। बेबायदिसिम जालांबाय आरो बिसोरो बिद्दापुर टाउन। ओमफ्राय दा बिसोर होखारजाबाय माबायदि मोनदों? दा बहुद मोजां सोलिदों दा। टेनसन गैला? टेनसन गैला। गिनांगौ गैला ना? ओरैनो मालाबाफोर माबा घटना जाफेरदों नामा बिसोरजों जों बर' बा अन्य जाथिजों? जाफेरनायाथ'। थेवब्लाबो सन्देह दंमोन ना? सन्देह दंमोन आरो जानायनि बेबायदि।
गोजोननाय थाबाय जाय जायगायाव दंबो आं इयो बिष्णुपुर कृष्णपुर नागालेण्डजों नांजाबनाय जायगा औ दा हनै नागालेण्ड नागा पाहारखौ नुदोंआनो जास्ट नांजाबदों आरोखि